लोगोफोर फै गाहायाव गोलैगोनलै मोजां ला मोननै आखाइजों रायजोफोर जोंनि बेगाल चेनेलाव बयखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय ना हमहैनोसैलाय दिनैबो जोंहा दैया रानबाय मैया गिदिरथारमोन ओमफ्राय दिनै रानबाय ओंखायनो जों ना हमहैनो नागिरदों मुरसिजों दैया रानबाय नै लोगोफोर थ' चल' लेट्स गो थांसिगोन जों एबाराव ना हमनो थाखाय दैयानो रानबाय जों दा थांसिगोन ना हमनो लिमोनद्राथारनो लोगोफोर नायनोसै माबायदि ओंखारलायनां दायो जों हाबजेनबाय दैयाव नायबिसिनोसै हान्थुसेल'सै दैया रानथारबाय हा दायो थांसिगोन जों लोगोफोर नै दैया जा साइजखा लोगोफोर जा स्पिडजों फैदों दैया लोगोफोर नै थांजेनसिगोन जोंना दैयाव हाबबाय होमबा आंबो हाबसिगोन दा आदै बेंलियाबो हाबसिगोन आदै मस्तुनि माथो सानथुन हायो हजेनबाय नै दा दा ओमफ्राय दैयावल' नाय मानै माथाम दं माथो माथाम जिबौआनो थायाखै होनबालाय हगारदो नोङो नाबो नोगोद दङ गन लायरा नोङो बामिबो दंबावो नाबो आयु जिबौआ माथाम बुरो बुस्थुआ बे जायाना आंना एक्सट्रा मोनसे दंबावोमोन आं बिहु खानाया दाबो दं फाग्लासो सेकेन्ड हरनायाव माबायदि मोनो नायनोसै बोथिया होद ना नोगोद दं बांसिन दं नै खालदामा उस बालाबाथिया होद मोजां मोजां गिदिर गिदिर बालाबाथिया हुइस नै बामि रमस मासे गिदिर गिदिर नामि गिदिर फैबायलै आयौ देग्लाय मा फाना गलांसैसोमोन गलांसैसै गैला ओरैसो उल्था फैफिनलायबाय ओमफ्राय आसोलाव हबाय दा इलांसि बारियाव इलांसिया बाहाय लोगोफोर दा इलांसिखौनो लाबोथारबाय बोखारासै सानदुंआनो गोरखा लोगोफोर हर बेंलाय नोंनिया माबाया जिबौ गन दंखायोमोन बेहायनो फैलाय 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 थांबाय र' मासेल' जिबौआ दंबावो खांख्राइलै गारहरदोलाय खांख्राइया गारहरनांसिगोन
मोजां ना मावजिया खांखामोन नास्राया बेबो नास्राय बैबो नास्राय मागुरसो बियो मागुर फिसिनांसिगोन हाबा खाफालाखा नै फिसाजों खेबजाबाय है जारे थ' ना सल आं खादों ना सल दं होननानै ना सल ना सल बियो देरो बिराद गिदिर गिदिर बिदिया गोलावसिन ना बियो आरो दाउदखा बाहाय ना सल नै थेंगोना आरो दाउद दं दिसथाबलै खांख्राइफ्रा लाइन लाइनल' थांखायो नामा खारलांनोबो रोङा साबाय थायो बहाय आया बुंलांखा अहा अहा जिबौना नाखौल' हरथोंरा बिलाय रामजे हरजाय हर थांबाय दे खेबबाय था दे वाव आदै बेंलाय थियाव थांनांगौलै आदै बेंलाय थियाव थांनांगौ अ नै नाथुरा आदै गिदिरथार बादावनाया नाथुरा ना सल मानै मोनबाय लोगोफोर जिउआनो मानैबावमोन सल माथाम ओंख्रिल' जेव जेव लोगोफोर नै आदा मारा खालामलायबाय आदैया रागाया अरबाय थानायनि इसेल' नुखालायबाय आरोबाव दस्रा जायगायाव फैबावबाय दा ख्रुब होनदों ना सलदां गिदिर ना सल लोगोफोर नै मागुर ओइ मोजां था आं खादोंलै मोजां मोजां नाथायलै खरा खुगायाव हमखालाय आं जेब्लासो हमथाना दं दै आं गालखि नागिरगासिनो लिमोनगोनलै नैबाय लाखागोन ना मोनबाय हमखादो आंबो मोनबाय मोजां हम लोगोफोर फै गाहायाव गोलैगोनलै मोजां ला मोननै आखाइजों फै दहायहाय मागुर आधा केजि मोनलांगौ जाफैनो होननानै मोनमारबाय दा गाखोफैलै गाखोफै फाग्ला बिदिजों जायो नै गाखोफैबो गोजौ खालामलायखादों बिखाखा मोनलायलायखादोंनो आदै हमदां दिनै थैबायलै तो दोस्तों बहुत बड़ा मागुर मिला है रे बाप रे दोस्तों आज तो मज़ा ही आ गया पानी कम हो जाए तो बहुत सारा मछली मिलता है दोस्तों और हमारा तो पानी सामने है बहुत सारा मछली मिलता है तो चलो देखते रहे हमारा वीडियो और भी दिखाती हूँ आप लोगों को क्या क्या मछली मिलता है नै मागुरा लोगोफोर जा गिदिरखा नै खर'आनो माथो जिबौ मोनलायबायनो लोगोफोर आंथिं दाफैखालाय बबेथिं फैगोन जाखो जिबौआलाय बुहुद सिन्लास गगुलायबाय फाग्ला बिदिजों जायो इसिबां मोनबाय नै लोगोफोर नै मागुरा बोखाजोबखाबाय होनब्लासो मोनदों एलाबो 1.5 केजि जागोन मोनबोलायबाय होस आखाइया मावलायखायो नै ओरैबायदि अजन गोनां बेनो लास्ट लोगोफोर नै नास्राया
सलबो दं ने सलबो दङ मोनलायबायनाय नास्राया जोंना नै लोगोफोर मागुरा जा गिदिरखा दिनै ना मागुरा आखाइया नुलायखादों अरनाया अरनाय माने हाथाय हायब्रादों Hasta ya kaya dosto. Itna ita video cho macam tu like or subscribe kamna ho logofer share kalamna ho to bikin video bye logofer.